हेल' गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चेनेल दायो हरनि 10ता बाजिबाय ओमफ्राय नोंथांमोनखौ मोनसे बिराद मोजां बुस्थु देखायनोसै नैया नायदो बेखौ गाबोन जानो थाखाय दोनदो आरो ना नैया बिदि ड्रामाव बरिया दोनदो गाबोन जानो गाबोन आलासि फैगोननो बे जाबाय ग्रास मा होनना बुङोमोन बेखौ खर' गिदिर नाया ओमफ्राय नैया वाव ओमफ्राय नैया जि सुन्दर खैथा दङ 1 2 3 4 5 6 7ता ना दङ नायदो जि मोजां दङ दायनि बिमाखौ लाना होनसै टुकुखौ आं लाबाय थादों फरनै बिमाया रायनि माइ जावदों बटल सुबाय फ्लास्क रेडि सिङाव दोननो बायरायाव जाय लम्बा गुड मर्निं टुकु लम्बा ओमफ्राय नै माइरं लांना जावबाय थादों ओमफ्राय जोंहा सिब्रुट बे सिब्रुट नामा सिब्रु ओमफ्राय दावदै आमलेट हांसोनि दावदै गोबाव थाफैबाय खिन्थु दिनैसो मोनजाबाय बेनो हांसो बिदैखौ गाबफ्रुलायनायसो होदों नोंनो मानो होनो होनलायथारबाय हाय थांखानांगौ मानो होनो मासे दावदैयावनो 1 केजि 2 केजि जानाय बिमायाबो बेफारिसो जाबाय नालाय जेबो जाहोथारा बेबो गावबाय नालाय मोनजाबाय होनदो बया होनो ओमफ्राय बे मा होना टुकुआ नैया फिस लानजाय दे ससेयानो जागोन ने आं जालाहाय आं गायबाय ओमफ्राय थिंखिया ओइ माबाखर आं लागोन दे बरिया दिनै फार्स्ट मर्निंनि थिंखिया ना दावदै जादो दायो जानोसै नैया बेखौ टेस्ट खालामनानै टेस्ट खालामनाय बानलु होलाय बानलु होलाय बानलु ओमफ्राय दिंखिया दावदै हांसोनि ना फ्राय जाबासो माला ओंखाम जानो हानाय जागोन होनबा संख्रिया दानो ओंखाम जाजानो लुगैयो मामानिखौना आरो आं 3 बोसोरावल' होना 6 मासावनो जायो ओंखाम जाया दै गैया बोरै बे अबसेबाबो जाथारनांगोन बे नैया मालाय बिमा बिफानाव थाफैनायाव गोथाव मोनजानानै फुंलायबाय मानसिया एसेनो बे हांसोनि बिराद लकेल बिदै थांबासो मा जागोन मा मागोन खानायाबो लावबाय नै वाव ओमफ्राय बेयो शिलंनि खुमब्रा नैया बेदरजों जानो बिराद गोथाव जादों न'निसो नैया नायदो लोगोफोर बोथोरा आरो खोमसि जाहांबाय बार नैया दा पापाया गोमोन जानोसै वाव गोथाव जानोसै जि गोदै
ओमफ्राय इसोरनि जानाय लोंनायाव बेस्थ' हेय मा लोंदों नोंसोरो क्या पी रहा है तुम लोग हाँ क्या पी रहा है बोलो तो एक बार हे डॉन क्या पी रहा है तुम हाँ हेलो डॉन डॉन नैया दंखल गोदानजों प्लास्टार होबाय खला मारिबाय आरो ओरैबायदि स्लिम स्लिम जादों नाय वाव समायना ओमफ्राय नायसोरनि बालिया कालार नाय बिदिसो जायो गुफुर नङा आरो एसे आइरन टाइप नैया दाखालि आं देखायदोंमोन दायो कमप्लिट जाबाय नै फुरा ओमफ्राय बिथिं टेंकिया जाबाय आरो टेंकिया इथिं जाबाय दिनै लास्ट जोब्बाय ना वाह जोब्बाय नै कमप्लिट खैदिन लांखो सानबा थोद साननै 9 दिन वाह कमप्लिट बे मा बोरमा थानाय नों नाय बोरमा थानायखौ पुरा प्लास्टार गला मारिगोनदां मारिया ना दे नैया सा ओमफ्राय बेखौ सोर आयानो लाबोदो एन्थाब फिथा बेखौथ' आइया बानायाखै बे दखाननिसो अब्लाबो आयानो लाबोदो नै गोजोनथि मुनि लांहिननि जि गोदै गोदै नैयालाय लाजियो दायो लोगोफोर मोनाहांबाय ओंखाम दै लोंबाय ओमफ्राय जोंहा आलासि सानैया नैया पुरा गेमाव बिजि बिसोर जाबाय जोंहानि आलासि नायदो आलासि सानैया मा खबर आलासिफोर नोंना मा नाममोन जालौ आरो नोंना मा नाममोन आर्यान आरो नेहा दैमारि मा गेम गेलेगासिनो दं नों दायो ओ गेम नङा नायबायसो दं नोंना मा गान देखायनांगौलै ओ माय गड डेन्जार सानैबो नोंथाङा बिमा जानानै माबोरै मोनदों एसे फोरमायना हरदो जोंनि भिउवार्सफोरनिसिम नोंलाय बिफा जानानै मादि मोनदों आं बिफा जानानै बिराद मोजां मोनदों नोंलाय बिमा जानानै मा मुड अफ मोजां मोनदों आंबो क्लियार बुङाखै नों मोजां ना बाबु मोजां मोनदों मोजां मोनदोंलै बाबुआ गाइखेर जाबाय हादरा बाबुजों आंजों बेरायनोबो मोनला ना बाबु जेबो मोनला दे बाना सेंग्रा देरबाय बिमा बिफा जानो थाखाय फुल प्रिपेरेसन खालामनासो बिमा बिफा जा लोगोफोर दे नङाबा आं बायदिबाथ' बिराद खस्थ' मोनगोन आंथ' एख' रोङा लानोबो रोङा माबो रोङा सोब रोंखाया गोदान अब्लाबो खालि मेन्टेलि फिजिकेलि फाइनान्सियेलि सब स्ट्रं जाजोबनांगौ ओमफ्रायसो बेबि खांनांगौ सोरबाया खां होनबानो बेबि खांजायाहाय हरनि खाजा ना दिंखिया बेदर दालि बास जानोसै